जे जोंनि LPPLनि जे मेल बे मेलखौ दैदेननो थाखाय दिदोमनो दोनजानाय मान होनो गोनां मेलगिरि बिथां आरो सारियावनो जोंहा जिरायनानै दंफैयो माइन' गैन' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरजों मोजां मोनजाग्रा जोंहा 16 नं मिसमा समस्तिनि केन्डिडेट सार निर्मल सार आरो सारियावनो जिरायनानै दङ आङो बिथाङा मा मावो बेखौ आङो दहाय बारा मोजां मिथिस्लाबासै अब्लाबो मान होनो गोनां एबसुनि स्पिकार बिथांखौबो आङो मान बावबाय आरो सारियावनो जिरायनाय इउपिपिएल हान्जा बा एबसु आफादनिफ्राय बायदि बायदि बिबान मोनगिरि बिथांमोन आरो माइन' गैन' दिनैनि जे इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा आरो इउपिपिएलजों नांथाबनानै सोलिबोबाय थानाय मान होनो गोनां खैला मैला लाल बिटि सिंनि जे मान होनो गोनां आंनिनो बिफानि समान बिबथैनि समान बिमानि समान बिमादै आङो दिनै गाबनोसो ओंखारदों मानो होनना बुङोब्ला आजिखालिहाय आङो 17-18 बोसोर आङो एलपिआवनो दंमोन एलपिनिफ्राय एलपिएल साफोरजोंबो दा आं दायो नङा दुनिया आंखौ मिथियो एलपिएलनि मानसि होननानै खिन्थु दुखु गोनां बाथ्राया बेनो जाहैबाय नै दाख्लैसो 3 माससोल' जादों सासे मानसिया आंखौ एसे गिदिर हाखराव गब्रायहोनाय बायदि जादों आरोखि एसेबां गिदिर नङा गब्रायनायाबो माखासे जोङो बुजा बुजियाव बिराद भुल बुजा जालायदों गामियारिजोंबो आरो कयेकथा गामियारि दुखु नांदों आं निस्सय मिथिदों खैला मैलायाव जोंहा डिलार दं बरेन होननाय डिलार बे डिलारनि न'आवहाय माइरं लायनो होननानै लेंबाय आङो फंबाय असिबायदि खालामो बे बिथांखौ बिथां लेंनायाव थांफानानै थांनानै बिथाङा बबे माइरं गुदाम बे माइरं गुदामाव आंखौ सोआलासिनो एनडिएफबि नैबे दानि आधार कार्ड बानायग्रा एनडिएफबि केम्पआवसो बिथाङा आंखौ गारसोनानै दोनहैदों आंखौ गारसोनानै दोनहैदों दोननानै बिथाङा ओंखारबाय अब्ला आङो सोंदों आच्छा ब्रह्म नोंथाङाथ' आंखौ मोनसे जायगायावसो लेंबोदोंमोन नोंथाङा दिनै बे केम्पआव आंखौ मानो लानो फैदों होननानै आं सोंदों अब्ला बिथाङा मिनिदों के ब्रह्म मिनिदों आंखौ बिदि नङाब्ला आदा नों जिरायथ' जागोन दानिया बाहेरायाव ओंखारनानै बिथाङा फन खालामबाय सोरनो प्लाटन कामान्डार नामा जोंहा माबाया ओमफ्राय आङो बुंबाय ब्रह्मखौ ब्रह्म फंबाय सोरनो फन खालामदोंलाय आलुसनाया दस्रासो जागोन नामा फंबाय होनना बुंबाय आङो जेबो जाया आदा नों सिन्था दाखा नों दल'ल' जिराय आं दंना जाबाय ओमफ्राय बिदिनो मासांखौ लिंहरबाय मासाङा फैनानै आंनि बिफंखौ जि बिलिरगासिनो बियो आङोथ' मैला गैयालै फंबाय नों मानो एथबां बिलिरबाय थाखो होनना बुंबाय आङो अब्ला मासाङा मिनिबाय आदा आं नोंखौ मिथिखागौ नोङो आंजोंनो थानांगौ जोंहा खाथां जाबाय हाग्रामा महिलारिया बिराद गिदिरथार सरकार दासिगोन बे बाथ्राखौ बुंबाय आच्छा दे फंबाय नों जेखि बुङा बुंथ' बिदिनो बियो फुस्लायगासिनो आं बुंदों आंहा न'खराव मन्थ्रि दङ बे मन्थ्रिनाव आं आदेश लायाब्ला आङो बे खामानियाव आगान होनो हानाय नङा मन्थ्रिया आंना हिनजावसो होननानै आं बुंदों ओमफ्राय बिथाङा आंखौ एसे मिथिखायो बियो आं गावसिनावबो थांबाय थायोमोन गोदो दानिया बिदिनो रायलायहाय बियो आंखौ गनायहोनो हायाखै जिखुनु प्रकारै आदा आं नोंनाव मानसि फाथायहरगोन नोंथाङा न'आव थानांगौ दिनथार गैया जेब्लानाखि मानसिया थाङो अब्ला नों एटेन्ड जानांगौ बे खोथाखौ बुङो आरो ओमफ्राय बिदिनो सप्ता देर सप्तासो थानानै फैबाय आंनाव गारि लानानै अब्ला आं नुगासिनोमोन न'आव अखा एसे फैदोंमोन ओमफ्राय गारिजों थिं फैबाय बियो बे समाव जोंना हिनजावफ्रा बुंबाय औ लांखा नों दाख्लै ओरैबायदि थांनाया मावा फैमारबाय मानसिया फैमारबाय जाबाय फैबाय माथो खालामनो बेखौथ' होखारबोनो हाया होखारबाबोथ' मोनसे समस्या गाज्रि जागोन फैदो फैबाय जिरायबाय हाखु दाखु माबाखौ ड्राइभारखौ खोन्थाहरबाय बियो ओइ बे गारियाव प्लास्टिक दङ बे प्लास्टिकआव मोनसे मुवा दं लाना फै
प्लास्टिकआव एसे खान्दा माबा होनो बिहु हारसा बिहु बे बिहुखौ लानानै फैदों आरो ओमफ्राय जोंखौ जिरायबाय जोंना हिनजावफ्रा जिरायथारा नायहाबबाय आङो दसेल'लाय माथो जागोनब्रा जिरायथ'दो जिरायनो थिनबाय जिरायबाय जिरायनानै बिदिनो गानहोबाय गाननानै बिदिनो खेबबाय खेबनानै लोगो लोगो मोनायावनो नेटआव हगारना होबाय जे दिनैबा बिपिएफआव फैबाय होननानै प्रकाश दानि जुग मबाइल जुग नुजोब्बाय दुखु नांबाय गामि खाथि खालायाबो एथ' थांलाय फैलाय दुनिया पुलिस होननानै आङो बे गामियाव मिथिजायो हाइद्रदन्दर होन सौद्रिपारा होन मैनागुरि होन अखल आंखौ मिथियो आं मा धरननि मानसिमोन आरो बेसे गोबाव सोलिबोखो बेबायदि जादों आरो दाना माबानानै गानहोखांनानै आखाइयाव थारगं हमनानै ओरै फैनानै न' सिङाव थ्रोब हाबबाय भाइग'आ मोजां न' सिङाव हाबनायाबो बाथ्राफोरनि मुगायावसो हाबदों उन्दैफोरनि मुगायावसो आं उन्दैयाव हाबबाथ' बिराद समस्या जागौमोन जोंनिया न'आव साया न'आव हाबनो मोना नालाय रायजोफोर बेबायदि समस्या जादों बिराद बिफद खालामनायमोन आरो बिथाङा बे जादोंआ जाबाय दानिया थांबाय रायलायनायासो अफिसाव एसे सम लायै लायै थांबाय थादो बाबु दे ओमफ्राय बियो फैसा लांनायखौ आङो उनाव नायफिनबाय माने बुस्थुआ बियो सानना लाबोखादों आरो मोनसे माबा आइडियाजों फैखादों ओरैल' हाननानै ओरैल' आखाइ होदों लादो है आफाखौ जागोन नामा सार नङा ओइ लादोब्रा बे होलांनायखाय आं लानाय जाबाय रायजोफोर खिन्थु बिनि 10,000 बिनि न'आव थांनानै बे फैसाखौ लायाखै अखल मिथियोना रायजोफ्रा आं लायाखै रायजोफोर नोंसिनि आथिं आंनि खर' आं खुलुमदों बयखौबो प्रनाम खालामो आरो बयबो मिथिगौ दिनै फंसेल' खोथासै रायजो राजाफोर आङो बहुत गिदिंग्रा मानसि मोनथिगौ गामि खाथि खालानि मानसिफ्रा बियो एसे देवानि गिदिङो खिन्थु जानला मानलायाव गिदिङा नैबे एलपिपिनि थाखाय आं बहुत गिदिङो आंबो बबाव मा जादों बबाव मा जाया कोन काजलगाव कोन क'क्राझार नैबे दिनैबानो गिदिंखांनानै लांग्रामोन अखल मिथियो गामियारिना मानसियाबो गाबदों सोरबा सोरबा ओंखाम जायाखै बुरिसा मानसि आंनि बियानि जायो बेयावनो दं मानसिया ओंखामबो जायाखै बियो आंखौ बिदि खोनानानै खिन्थु दिनैसिम जों सुद्रायलायनाय जायाखै आं नै बेबायदि बे मुसलखौनो आं नेनानै थाबाय थादों आजि 3 मास बायदियानो जाबाय आङो न'आव मावजि बायदि सिरि थागासिनो दं जेखि बुङा बुंथोंसै आं नैबे दिनखौल' सानसे समावथ' दुथुमा फिल्डआव फैखागोन आं बे खौरांखौ लानानै दिनैसिम थानाय जादों जेखिनाव रायजोफोर खुनु सिन्था खालामनांगौ गैया देग्लायनि इलेक्सना गेलेयाबाबो जायोसो एकदम खाथांखा देग्लायनि इलेक्सना गेलेयाबाबो जायो होननानै बेखौ बयबो गोसोआव लानानै था दाख्लै आङो बाइक लानानै मावो हान्दां बर' बाजार मुखिया बर' बाजार बादालिपारा बिथांमोननि गामियाव दङ जाहैबाय जनसंख्या 72 गिरि एलपिपिआव दङ जाहैबाय 11 जन 100थिया जाहैबाय एलपिपिएल बिसिबां आकाश फाताल बिपिएफआ 11 जन बे आंनि बिगुरनि हरनाय मिस बलांगुरि देवसारियाव दङ जाहैबाय आंनि बंस बाहागि बिनि न'आवनो थांदों आं बेखौ रिसार्च खालामहैदों बिथांमोननि गामियाव दङ जाहैबाय 5 नगर ओमफ्राय 8 गरा बिपिएफ ओमफ्राय 44 गरा एलपिपिएल बांसिन दंगासिनो दङ मालायफोर बांसिन दंगासिनो दं लालिगुरि 9 जनल' बिपिएफ 55 जना एलपिपिएल ओमफ्राय नैबे गोदोनिफ्रायनो दंखायो आंनाव आमोन गरा 44 गरमोन दा जोंनाव 24 गरा सिगांनिफ्रायनो दंखायोमोन ओमफ्राय आं दा नुनो मोनदों गोदान थफिखौ होनाय नुबाय आङो थेवबोथ' बारायबावबाय ओरैनो बिथांमोना 20 जन ल'खासैमोन दिनै बारायबावबाय नङा होमबा अब्ला जेरावबो बारायनाय ओमफ्राय मारु फारायाव मैया थांदों आङो आदिबास मास्टारनि दंसा लानायमोन बेयाव थांनानै सासे मानसिखौ सोंखुमादों आं संखुमानायखौ खम खालामबाय रायजोफोर